BCDCनि चेयारमेन नामायाव गैथ'वाखै सार एसे उसुबिदा गैथ'वाखै खनसे मिटिं खालामसो माने बे सेल्फ हेल्प ग्रुप मोनबाथाय सोर मा खालामगोन आइजोफ्रा दाउ फिसिनायखौ प्राइमारि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि अमा फिसिनायखौ एक्सट्रा खालाम दे खालामनानै लिस्ट मोनसे फनैनो हर दे थाबनो खालामनो हागोन दे गामियाव बेयाव जानाय लोंनायनि प्रब्लेम जायाखै दा न'आव थांबासो थिग जागोन जों दा सार जों संनोबो हाजोबबाय जायगाफ्रा गिसि नालाय जोङो एसे रेस्ट खालि बे न'आव थांनानै दैया रानबाथाय सोर मा मावनो बेखौ लिस्ट खालामखाबा होमबानिया जों गभर्नमेन्टनिफ्राय आं बेबस्था खालामनो हागोन मेडिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय एसे अजय ডিপাৰ্টমেণ্টে অহা নাই বোলে অলপ চিভিল এনজিঅ' কৰিছিলে মই নাম্বাৰ দি থৈ গৈছিলোঁ গাঁৱত কিবা হ'লে ফোন কৰিব দিছিলোঁ কৰা নাই मेडिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय जों दाख्लै रायज्लायदोंमोन सार ओमफ्राय डक्टरा माने गावबा गाव माबाखौहाय आसाफोरखौ थिनहरदों सुबिदा उसुबिदा खबर लानानै उसुबिदा खोन्थाहरना दिनै खेबसे दा बेलासिसिम डक्टर फैनाय लोगो थांसै दे खबरगोन दे dalang dia pakai itu dah kabza uangnya tu mana uangnya tu lah besi tu oh thati mami thado kamu kaya itu boleh sekolah boleh sekolah